Nó này mà hôm nay cái nào thì đừng khởi bao đấy hôm nay cái nào vào hồng xí của mình cao sệt bao này cả chúng tâm bật bay mà mình sẽ cái logo phải dong logo cái logo hồng lăng xí để sẽ không hay tiền gì chẳng đâu dalam mana bay jangan logo ni jaga kamu sekian bara gajan gila tamam kintu jaga ya bungangan bapak nila asman mau jagain tuh दा जोङो मोनसिगोन नामा बाल्थिं दैमा नामा होननाय खोनादों इखो बिराद मोजां माने जायगाखौ इखिनिया बुहुत मोजां जायगा इयो टार्निंआबो बुहुत मोजां आरो इनि ब्रिजआबो बिराद मोजां बाल्थिं दैमा नामा होनदों इखो जायफोरा नुफेरदो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बाल्थिं दैमाखौ जाय जाय फैफेरदो इयाव माने बुंहरबानो जाबाय कमेन्टआव बुहुत मोजां खिन्थु जायगाखौ आं बिराद लाइक खालामो लोगो लाना फैबाय सासेयाव सिगाङाव जों लोगो मोनलायबाय दा जों फैबाय नागदेजुलि टि गार्डेनाव जों दा इयाव माने लोगोफोर दङ लोगो जमा थासिगोन जोङो इयाव दसे ओरैनो साहा बागिसायाव हाबहैनांगोन फट' थिखांजागोन जों हाबबोबाय हाइवेनिफ्राय बेनो आरोना नागदेजुलि गार्डेन बरिया खिन्थु आं बिराद मोजां मोनथ' जायगाफोरखौ asal एक्टर मानिया tamam नागदेजुलि टि गार्डेनाव सेल्फि भिडिअ लागासिनो मालाय एक्टर मानियानो माने सिजौ आरो थोंगोर जोंहा सुबुं बरिया खिन्थु दा जोङो बिदिनो बेरायनानै जोङो फैबाय मोनसे गावसोर माने नागदेजुलि एरियानि लकेल आइलेन्ड ना मा होनदों तामाम खिन्थु माने गेजेराव माने फारफाराव मोननै ब्रिज दं माने गेजेराव मोनसे आइलेन्ड रखम दङ बेखायनो लकेल आइलेन्ड होनना बुङो नामा बिसोरनि एरियायाव आंबो मोजां मिथिया ओरैबादि मोजां नाय माने बेफोर दा गेजेरावसो माने खावनैथिंबो ब्रिज दङ गोलाव गोलाव ब्रिज दं बिराद गोलाव गोलाव बेनि गेजेरावनो मोनसे आइलेन्ड रखम खालामना दोनदों दा बानायगासिनो नामा बिफांफोर गायगासिनो फारफाराव बहुत मोजां खालामो दासो बारा गोबावबो जायाखैना बानायनाया तामाम खिन्थु भिउआ बा बहुत फैयो मानसिफोर जायगा नायनो बहुत फैदों बेफोरखौ फिसा फिसा गायगासिनो बिफांफोर दासो देरबाथाय बहुत मोजां जागोनथ' बिफांफोरा देरबाथाय तामाम जाखागोन माने हिटखादे जायगाया बुंनो नांला आरो तामामखा भाइसा मजा मोजां थांफिननोसै बुंनांगोन आरो माने इयो आइलेन्ड रखमा बहुत गुवारलै तामाम हिटखा खिन्थु सान दा माने बिफां गैयाना दा जों थांफिननोसै हाइवे गाखोफिनबाय बिदिनो बेखिनियानोसै भिडिअआ जों माने बिदिनो बेरायना फैदो लकडाउननि न'आव मा खालामबाय थानो आं माने सासे लोगोखौ लोगो लाबाय बिदिनो ब्रिजआ इनो तामामखा खिन्थु मजा ब्रिज
लोगोआय मिथिया ना ग्रेजुवेलिटी गार्डेन फैबावगोन मालाबा सानसे सम लानानै दामाम खिन्थु जागाया थिखा दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम उननि भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय